खनसे आखाइ खबदोब्रा रायजोफोर होमबासो इन्ट्रेस्टआ होमबासो एसे एनार्जि फैयो रायजोफोर आलायानो आलायानो बयबो फैलाव बिखाया खोमसि हरनि उनाव सानजायाव खोरांनि गोथां फैसालियाव गोमो गोथां महर लानानै सानालाय नुजाबोगोन सानजाहा आलाया बयबो आखाइ खबदोब्रा रायजोफोर बयबो बर'नि आगोमा सावथुन नङा होमबा आलायारन बेनो गिबि सावथुन जोंनि अखान सिबारा बिफांनि दालायाव दाउआ गाबबाय अखान सिबारा बारलांबाय बिफांनि दालायाव दाउआ गाबबाय सानजायाव खोराङाव सोराङा नुजाबोगोन फैलाव बिखाया खोमसि हरनि उनाव सानजायाव खोरांनि गोथां फैसालियाव गोमो गोथां महर लानानै सानालाय नुजाबोगोन सानजाहा आलायारन हालि हालि दाउब बिरलांबाय बेरे सिखिरिया बिदै सोबाय सोनाब फैसानि खोमसिया गोमोरलांबाय फैलाव बिखाया
गोथां महर लानानै सानालाय नुजाबोगोन सानजाहा आलायारन गोजोन्थों बे जाबाय जोंनि एकदम बर'नि आगोमा गिबि सावथुन जायखौ जोङो आलायारन होनना मिथियो बेखौ खनाब्ला जोंनि गोसोआ गोजोना बेखायनो जायखिजाया जौस्राङाव खनो दायो